ओइ सोमखोर खोनादोंना नों? औ खोनादों, मा जाखो? नायहरलाय बै मानो सिन्था जादों? औ नों आंखौ बेखौसो खोन्थानो गाबज्रिदों। फसायनायनि? थौ नायनि थौ। नै माथो आदा राफोदसो। मा? नों बेखौ सिनायो? औ दाहाल सिनायो। औ सोमखोर, आं दिनै बे लामायाव। आदा नों बहा थांनो? सोमखोर, बे गुवार मिथिंगायानो आंनि गंसे न'। मानोना बे संसाराव आंगो होननाय आंहा रावबो गैला। उफ। थादो सोमखोर। हे गसाइ, मा जाबावगोन? सोमखोर, बेयो मोनसे इसोरनि मायासो। थ' थांसै थ'। बेदर बायलांगासिनो मा बिखाजों बोलोजों। औ दाहाल। हेल' सोमखोर, बहा दं नोंलाय? औ नै न'आवनो दं, मानोबामोन? नों जोंनाव फैब्रबलाय जानो? फैलौब्रा नोङो। ओइ दाहाल, नै सफैबायमोन आङो। फै जिरायफै। सोमखोर, जों मैया लोगो मोननाय मानसिखौ नों गोसोआव दंना? औ मा? बेखौलाय मानो आंनाव सोंखो नोंलाय? जों बेखौ दिनैनो नागिरनानै लायफिननांगौ। बे मानसिखौ लायनो? औ सोमखोर, जों बेखौ दिनैनो नागिरनानै लायफिननांगौ। थौदो। मायानो आंखौ गोसोआ मानो नागारलांखो? आदा, बेनो जोंनि न'आ, फैदो। जिरायदो आदा, आं गामसा लायनि। औ जागोन दे। न' आदा, दुगैदो। औ दे। आयै, ओइ साया जाबायबा लाबोदो। नंगौ र'।
फिसाफोर सागोजा जेबो साबाय नङा दे, जाग्रा मादै। गैया आंनोलाय मादै साहाया ए नै जिराय फै आं लायनो साहाया फा बबेहाय थांनो फादैल' खबदों नोंलाय र'हाय गामियाव एसे बेरायना फैनि जोंखाथ' दे दा थाब फैबानो जाबाय जागोन दे आइ आदाया बहा थांदों गामियाव बेरायहैदों मालाय मानो नांगौ नोंलाय बै सोंदोंसोमोनलां Orang mantap gerak dulu. Dal madu kiri kiri, jangan masa bangun dulu. Angkul bung nani majan bra. Habab dahal. Kau kerja saya apa mari jangan ujak dia. Kau bung mahajin siapa? Kau dahal, maku juga sedang dulu. Dul, sudah lagi. Masuk. अबे थांनो नोंलाय अबे थांनो होनदों बेंगा जाखो ना माखो नोंलाय ए मना नोंसो औ आं सोरखौथो सानोमोन नोंलाय थौ आंबो थांफानो नोंजों ए बानांगौ ना बानांगौ आं नोंखौलाय नों आथिं गैया खोथा बुंनो फैनो बाहाय नों माने बिदि हो औ आं बिदिनोखा Lama. Berjak. Maka juga. Aduh. हाब मादै गोरलै बेसे बिलाय फंबाय मा जाखो नोंलाय Sudah nggak. हाब आं सायख'नोसै फंबाय जौ न'आव थांसै जौ न'आव थांसै फंबाय जौ थांनो रोंखानाय नंला थांसै न'आव थांसै